Para mulang na. Sida loju. 571. Sida loju. Sangon boखांनायनि उनावनो versus AB Group बिथांमोनखौबो रेडि जानानै थाखानो थाखाय खावलायहरनाय जाबाय जुगुदि गु सोना दोनखा नङा गु सोना दोनखाबाव Dahaga gabreng sih sir. दा गाब्रे आं गाब्रे आखाइ फुवार देनां साइड Không sai à nè. Ada tu. Orang sipir. Mana खारग्रोनांगौ जायगाजों थांखायो Ebar langajar, datar. Terus lu mau nah. Terus lu mau. No. बिथांमोन बोखांनायनि उनावनो खन्थाइबारि versus AB Group Sida loju sida lo gaijों loju Kenapa nak? Saya